जारिमिनारि जाथाय बड'लेण्डनि जि हेडक्वार्टार एसेम्बलि हलाव क'क्राझाराव आसामनि एसेम्बलिया दिनै जानो थांगासिनो दङ। जा गभर्नरा मैयानिफ्रायनो दंफैखायो आरो आसामनि मुख्यमन्थ्रियाबो बिथाङाबो मैयानिफ्राय दंफैयो। मन्थ्रिफ्रा फैगासिनो दं, एमएलएफ्रा फैगासिनो दङ आरो बेवहाय गभर्नरनि बाजेट प्रेजेन्टेसन जागोन आरो लोगोसेयैनो बाहाय 6 शिडिउलनि एडमिनिस्ट्रेसन आरो गभार्नेन्सनि सायाव नुजानाय माखासे जेंनाफोरखौबो लानानै सावरायनो खाबु होनायगोन स्पिकार इनिसियेटिभआव। बे कार्बि आंलंनि प्रब्लेमखौबो बुंगोन, डिमा हासावनि प्रब्लेमखौ बुंगोन आरो बड'लेण्डनिखौ बुंगोन। डेम'क्रेसि एट इयर डोरस्टेप माने नोंथांनि लांगोना मोखाङावनो गणतन्त्र। थ' बे टेग लाइनजों ओरै बाहाय फैनाय जादों। जिहेतु एसेम्बलि बुङोब्ला बहुद गोजान, जोङो दिसपुरसिम थांनानै एसेम्बलि नुनांगौ, 4 घन्टा बास जार्नि बा ट्रेन जार्नि, लोगोसे पास मोननांगौ मानांगौ बहुत फर्मेलिटि। बेयावबो हय रायजो राजाफ्रा खाथिनिफ्राय नुजोबनाय नङा, खिन्थु माखासे मानसिया नुगोन क'क्राझारनि मानसिफ्रा आरो मिडियानि गेजेरजों बिथांमोननि गेजेरजों गासै मानसिफ्रानो मिथिनायनि मोनसे खाबु मोनबाय। थ' बे बिराद गिदिर मोनसे इनिसियेटिभ आरो जाफुंनो थांगासिनो दं। आं सानो बिटिआरबासि ओनसोलनि थाखाय बे मोजां खौरां आरो बे सेसननि उनावहाय बाजेट सेसन जागोन। बाजेटआव बिटिआर ओनसोलनि डेभेलपमेन्ट इनफ्रास्ट्राक्चारनिफ्राय लानानै गासिबो बाजेट प्रभिजन बा मा होगोन मा होआ बे गासिबो फाइनालाइज जाबाय। जेब्ला बाजेट प्रेजेन्टेसन जागोन बेखौ रायमना नेशनेल पार्क अलरेडि डिक्लेयार जाबाय, स्टार्टबो जाबाय आरो सिखोना जोहोलाव जि जापानी सरलपारा नैबे किसमनिफ्राय हरैहाय लानानै बेखौ फोसावनायनि जि माने प्रसेस पिटिसिआ प्रसेस खालामदोंमोन आरो बिटिसिनि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय प्रप'जाल हरदों। बे मथे आसाम केबिनेटआ बेखौ एप्रुभ खालामनाय जाबाय आरो चिफ मिनिस्टारा दा बेखौनो नायनो थांदों, नायनानै फैबाय आरो एप्रुभ खालामबाय। जिहेतु बियो माने कमेन्समेन्टबो जासिगोन, नटिफिकेसनबो बियो फैसिगोन। थ' आसामाव दा बेखौ लानानै गासै 7 नेशनेल पार्क जासिगोन आरो अल इन्डियायावनो नेशनेल पार्कनि जि पजिसन बेवहाय आसामा सेकेन्ड पजिसन मध्य प्रदेशनि। जोंहानो सेकेन्ड हाइस्ट नाम्बार अफ नेशनेल पार्क दङ। थ' सिखोना जोहोलाव जि नेशनेल पार्क खालामनो थांनायाव मोननै मोनथाम बिथिंखौ नायनांगोन जोङो। बा बाहाय हाग्राखौ रैखाथिनि बाथ्रा, हाग्राखौ जों फोजोबनो हाया। जुदिव मानसि दंसै खिन्थु बे मानसिफोरखौनो लाफानानैनो हाग्राखौ रैखा खालामनांगौ। सेकेन्ड बियो भुटानजों कानेक्टेड माइन्डफुलनेस अफ सिटि मोनसे जानो थांगासिनो दं गेलेफुआव आरो बे सरबांजोंबो लिंक जागोन। अब्ला बे लामाखौबो अपेन खालामोब्ला सरबां आरो क'क्राझार बा आसामनि जि कानेक्टिभिटि बेयो आरो गोख्रों जाफिनगोन आरो बे नेशनेल पार्कखौ नायनो थाखाय गोबां मानसिफोर फैगोन देश बिदेशनि लासैनो वाइल्ड एनिमेल कालेक्सननिफ्राय लानानै गासैखौबो लाजोबनानै। थ' बेनि बे ओनसोलनि इक'नमियाबो गोख्रों जागोन, जौगागोन आरो बेवहाय थानाय जोंनि लाइमोनफोरा गाव गावनि जिउ खांनायनि राहाखौ नागिरना लागोन।